फैदो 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 फैदोहाय फैदो बागुरुम बागुरुम मोसानि बागुरुम बागुरुम मोसानि वाट्सआप लिंहरदां वाट्सआप मा बल्टू हेलो गुड इभिनिं बल्टू धनिराम बर' हाय धनिराम वेलकाम धनिराम अलंबार अफिसियेल हाय होनदोंना वेलकाम गासैखौबो आंनि गोसो गोथारै गोरबोजों बयखौबो नायहरग्रोनाय जाबाय सोर सोर फैदों लाइक होदो दे लाइक होआखैबा अननानै दसे मा बागुरुम मोसानांगौ जाखो बबावहो मा बागुरुम मोसानाय खोनाखो अलंबारहाय थांखो ना माखो कमेन्ट खालामदो दे दंबा सोर दंखो आं न' दे बिमा आं ओंखाम संदों दे संगोन अलंबार मा खालायदों अलंबार अलाव थुवाखैमोन आं अल थुदों दासो ओमफ्रायो मा होनदों बल्थुआ नों होननाया फैदों भाइ बागुरुम मोसानाय होनबाय आयौ आं बागुरुमखौनो होनाखै आं मारैबासो होनदोंमोन ओमफ्राय नों दस्रासो खोनादोंदां मा खालामदों दालाय बाजै खालामाखै जेबो अबेनिमोनलाय अलंबार कमेन्ट स' जायासै रावबो कमेन्ट हरासै नामा कमेन्टआनो हाबासै ना माथो आयौ लाइकआनो मोननैल' दं माथो लाइक होलायदो दे आयौ सानैल' दङ धनिरामा लाइक होनबाय आरोना औ दे लाइक होदो सोर लाइक होआखै के मिक्सार आगै सफैनो हादों आब' मा खबरा गेजेरावनो आगै आं दाख्लैफोर बन्द' जानानै थादों दै आङो नै मैया दाख्लैनिफ्रायसो सानथाम जाबाय होनाया लाइक होबाय आब' थेंकिउ आगै लाइक होनायनि थाखाय जाखांफु आगै सफैनो हादों लाइक दान आब' सना थेंकिउ आगै जाखांफु लाइक होनायनि थाखाय अलंबारा मा होनखो आं सनितपुरनिसोना आगै आइदि दंब्ला हर होनदों आरो आइदियानो गैयाहाय आगै केमिक्सार आइदि गैया आगै गाज्रि दामोन दे होनदोंब्रा ना MDM इउटुबार सफैनो हादों लाइक दान थेंकिउ आंनि एलबिसिम सफैनो हानायनि थाखाय गोसो गोथारै बयखौ बरायहरनाय जाबाय लाइक होनायनि थाखाय जोबोर गोजोननाय मोनदों ओंखाम जाखांबाय नामा MDM जाखांबाय नामा केमिक्सार आगै मा ओंख्रि नोंसिना अलंबार अफिसियेल लोगो जालायनो फै होनदोंना औ लोगो जालायदो दे सोरजों लोगो गैलाया ब्लु हरबाय अलंबार केमिक्सार नोंनोबो हरबाय दै हरबाय एबाराव हरदो कालार हर होनदों आरोना जाखांबाय होनदोंना मा ओंख्रि MDM मा ओंख्रि जाखांखो न' जजं हाय होनदों आरोना न' जजं हाय वेलकाम न' जजं मेरी एलबीफोर आने के लिए बहुत बहुत शुक्रिया आंनि रायलायनो रोंलायलाङा दै न' जजं
आमथेखा आगै सफैनो हादों। हेल' आगै जाखांबायना होनदोंना जाखाङाखै जाखांथ'वाखै अलंबारा के मिक्सार आंनाव भिडिअ नायना कमेन्ट खालाम आं गाबोन बेक खालामगोन होनदोंना औ भिडिअ नायनानै माबा हर कमेन्ट खालामलायदे माबा भिडिअ नायनानै कमेन्ट हरनानै दोन लोगो जालायनानै न'न' ज'ज'आ लाभ हरदों। हाय नोनो जोजों कैसे है आप अभी क्या कर रही है। धनीराम बर' अरे भाई हमको भी चैनल मेरा आपका कौन सा डिस्ट्रिक्ट हो होनदोंना धनीराम बर' आप बर' नहीं है क्या आपके साथ फ्रेंड है तो ऑलरेडी मैंने तो उस दिन आपके साथ फ्रेंड हुआ था ना इसलिए वो देखो ऑलरेडी आपके साथ ओल्ड फ्रेंड है धनीराम नोनो जोजों तू आसि दिन्थिहरदों दे नोनो जोजों ओ आपकी चैनल है ना उसको लेके आइए वो आईडी है ना मासि माथो जन बर' सफैनो हादों बोरै खबरा आब' खबरा गेजेरावनो आगै धनीरामा मा होनखो हाम बोल रहे हे बोलो मलम नहीं हम हिंदी जानकारी इंग्लिश जानकारी आं इंग्लिश रोङा दै धनीराम बर' इंग्लिश बेक होनदो ओमफ्रायो आङो स्क्रिनशट खालायनानै दोनबाय सोर सोर फैदों बिनिखौ गासिखौबो साब खालायगोन आङो माबा साब खालायगोनसो बुंलांबाय मा होनोमोनलाय बोरो आं इयो चेनेल ना मा जाखो नोंना एएमबि ब्रह्म चेनेल ना मा जोंना के मिक्सार अलंबार अफिसियेल अके होनदों आरोना न'न' ज'जोंआ मा होनखो वाव नेक्स्ट मरे मेम्बार्स मके माई लाइफ आई विल लाइफ इउ आर फ्री बुजियासै आङो न'न' ज'जों आपकी बात को मैंने समझा नहीं आपकी बात को के मिक्सारा होनदों आरोना जन बर' अन होनदों आरोना अनु आब' होनदों आरोना अनु मा खालायदों लोगोफ्रा फैयासैलै सोर माखासेया होनदों रायबाराव धनीराम बर'आ बाय बाय अके होनदों आरोना धनीराम बर' क्यों चले गया है मा गल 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 गलसो जादों खोमा दै ओंखायनो मानसिफोरा माबाबाय जना अन होनदों आरोना अनुआ बिशाल खिगुलाया बोरो होनदों आरोना ओंखाम जादोंनो बिशाल खिगुलाया ओमफ्रायो व्हाट्स इउर नाम होनदों आरोना आंनि नामा सोदोमस्रि बसुमतारी ओमफ्रायो उनाव मानखो आब' खिगुलाफोरा बोरो जानो मानो फैयासै सासेबा ओंखाम जादोंनो ओमफ्रायो सासेया फैनोसै होनदोंमोन नैसिबिया फैयासै ओमफ्राय के मिक्सारा मा होनखो एएमबि ब्रह्म लोगो खालामबाय दे आंनिखौबो लोगो खालामदो भिडिअ नायनानै कमेन्ट हर होनदों आरोना बोरो आं नुवासै दे बेखौ इन्टारेस्ट नाम्बारखौ हरदो दे होनदों आरोना चेनेल ना मा एन्टनि नार्जारि नाम्बारखौ ना माबा चेनेल ना मा एन्टनि चेनेलबा साब खालायनोसै आङो साब खालायबाय आंनिखौबो साब खालायनानै गालांदे जोंहा अननानै एन्टनि आंनिखौबो साब खालायनानै गालांदे सोरजोंबा गोदानजों लोगो जादो दे आमथेखाया मा होनखो हेल' मेडाम वाव हाउ आर इउ होनदों आरोना ओमफ्रायो नैबे मा होनो अनुआ मा होनखो खिगुलाफोरा बोरो होनदों आरोना ओंखाम जादोंनोलै खिगुला सासेया फैनो होनदोंमोन माबा भिडिअ नायगासिनो बिदानि मबाइलजों लयस हेल' गुड इभिनिं लयस वेलकाम
मेरी एलबी पर आने के लिए बहुत बहुत शुक्रिया होबाय उनुआ मिनिनाया। सनजित गयारि सफैनो हादों आगै लाइक दान थेंक इउ आगै। न'न' जजंआ दङ अनैनो। के मिक्सारा मानखो निउ फ्रेंड खाम होनदों आरोना। के मिक्सार के साथ जइन हो जाओ कौन न्यू है। ओमफ्रायो उनु होबाय मिनिनाया मानो मिनिखो उनु होबाय गाबनाया सनजित गयारि मानखो। आमथेका सापर्ट खालामदो दे होनदों आरोना। ब्लु हरबाय आं नोंनोबो सनजित गयारि आगै सना लोगो जादो दे। उनुआ मानखो खि जाग्राफोरा दानो ओंखाम जाबाय होनदों आरोना। माबाखौ ओइसपिखौ लिंहरदो दे ओइसपिखौ फैनो होनदोंमोन बोरै मानसियानो दाबो सफैनो रोङा। लयसा मानखो ज' आङो बयनोबो ब्लु होखाजोब्बाय कालार हरखाजोब्बाय। खोनाला नामा आयै आयै माबि उनाव फैफिनगोन आब' अ दे जागोन होनबा। न'न' जजंआ बान' होनदों आरोना। अ दे बानायदो साब खालामलाय लयसा अन ए एम बि ब्रह्मानेट नगेनि थाखायनो जारला आंनिया मा जागोन अ नेट नाङिनि थाखाय जारला ना। आं नोंनिखौ नुफिनासैमोन दासो नुफिनदों दै। चेनेल नामा नोंनिया? चेनेलबा आं साब खालायनोसै दै। ए एम बि ब्रह्म चेनेल नामा? नोंखौ दहायो सोरबा साब खालायदों होनदोंमोन। माबाफिनदो दे नोङो खालामफिनदो कमेन्ट नायनानै। भिडिअ कमेन्ट हरदों होनदोंमोन ए एम बि। अलंबारा वाट्सआप ग्रुप खुलिदोंसै होनदों आरोना। खुलियाखै गैया आंना अलंबारा आगै गैया। ओमफ्रायो मानखो न'न' जजंआ बाक्साख' दावनो आयु बासाख' दाउ न'न' जजंनि बुजियासै आङो न'न' जजं। ओमफ्रायो मानखो के मिक्सारा जाय लोगो जानो गोसो दङ कमेन्ट हरनानै दोनहर होनबानो फाक्का रिटार्न हरगोन। औ रिटार्न हरखायोना जोंहा के मिक्सारा गैयाबो आंनाव फैखायो। ओमफ्रायो जना मा होनखो लयस दि आं सापर्ट खालामबाय होदो दे होनदों आरोना। अ लयस नोंखौ सापर्ट खालामबायनो। ओमफ्रायो लयसआ मा होनखो मिजाल न'न' होनदा मिजाल न'न' होनो। ए एम बि ब्रह्मआ मानखो मा मैगं जाखो आब' जाथ'वाखै आगै नासो संदोंमोन माजों संदोंथाय। ओमफ्रायो उनुआ मानखो गल गल थाबथाबाय आब' औहाय थाबथाबाय थायो आं मिथिलासो मा जाखोथाय। बिदां आब' सफैनो हादों हेल' लाइक दान थेंक इउ आब' बिदां आंनि एलबिसिम सफैनो हानायनि थाखाय। आं नोंनो ब्लु हरबाय लोगो जादो सोरजोंबा गोदानफोरजों। एम बि ए ब्रह्मया मा होनखो नायजालानो माथो बोरै जाखो। ब्लु हरबाय लोगो जालायदो न'न' जजंआ मा होनखो जन बर' खाम माइ लाइफ सापर्ट इउ एन उइल गिभ इउ होनदों आरोना। थारमाने गावनि माबायाव थांनो थिनदों नामाथाय लाइभआव। ओमफ्रायो ए एम बि ब्रह्मआ मानखो हे भगबान मा जाबावगोन हाय होनदों आरोना। आयै खोनाहैयोना खोनाहैयासै आं मिथिलासो। बल्थुआ अन होनदों आरोना। बल्थुजोंबो लोगो जादे सोर लोगो गैया ओइसपि आगै सफैनो हादों हाय आब' गोजोन मोनाबिलि आगै गुड नाइटआनो जासैसो। बल्थुआ अन जना मा होनखो ए एम बि आं सापर्ट खालामबाय बेग होदो दे। औ बेग हरदो दे। खोनाहैला होनदों बियो नेट नाङाखैदां। ओइसपि आगैया मा होनखो लाइक दान आब' सना आगै सना नों मानो एफा गोबाव थानाय नोंखौ दहायनिफ्राय नागिरगासिनो उनुआ। बल्थुआ मा होनखो घन्टा आंजोंलाय रावबो लोगो जाखायानो। लोगो जादे बल्थुजोंबो नोंनो कमेन्टखौनो हरासैबा बोरै लोगो जानो। थांजोब्बायसो मानसिफ्रानो। बिदां आब'आ मा होनखो हेल'
होनदों आरोना बिदां आब' नोंनोबो ब्लु हरबाय आङो लोगो जादो दे नै बुल्थुजों लोगो गैयाबा ओइसपिया गैया मा ओंख्रि संखो आब' नासो संदों आगै ओमफ्रायो ओइसपिया गैया अन न'न' ज'जङा मानखो मिजाल दे आंना दे सेंगें थुसिया डाटा होनदों आरोना न'न' ज'जं आप कब क्या टाइम में एलबी देंगे आप न'न' ज'जं कौनसे टाइम पे आपकी चेनेल जानती नहीं है ना माबा रोंलायलांला रायलायनोबो आं मिनिनोसो खालामल' हाबाखैमोनदां दुखियाबो सफैदों आयै हाबाखै खमायनानै दासो हाबदों नै दुखिया मानखो आब' बयबो एलबि होथारदों औहाय बयबो एलबि होदों आगै लाइक होनायनि थाखाय बल्टु ब्लग बेग होदो दे होदोंमोन नामा भिडिअ'आनो मानो मोनसेबो गैया बेनालाय हाला मानो नेटानो नाङासै हाय आदा बल्टु मा खबर नैसबि आगै अन जादों आब' सना औहाय गल गल जाजोब्बाय थायो सारप्रेट वेलकाम लिंनो ओइसपि आगै अन जना मा होनखो रावबो बेग होफिनाखै दै आंनो होद' दे होनदों आरोना बेग होद' बेग होनदों आरोना बल्टु नोंखौ बेग हरनो थिनदों जन बर'आ अके जन बर' आरोना दुखिया मा होनदों खोनाला बना आयै खोनाला नामा आं हालासो आंनानो बोरैबा जाजोब्बाय दे उनुआ मा होनखो ओइसपि सासेयालाय खिगुलाया होनना जानो ओइसपि सासेया बोरो आब' आं सासे खामालि आब' आं एसे खामानि मावदोंमोन खामानि मावदोंमोन आरोना बिदां आब' बल्थ'जों लोगो गैयाबा लोगो जादो दे नैबे जन बर' आगैजों लोगो जादो दे दुखियाजों लोगो जादो दे सोर सोरजों लोगो जाजोबदो दुखिया आगैयामानखो दे आइदि सो बे आइदि सो आब' दिङा बाबुसो बे हाथरखिया आं सोर सानबाय थायो मिन्थियाना ओमफ्रायो जना एसपिया आगै दिङाया माबादोंमोनथ' मा होनलाय एलबि होदोंमोन ना आं हाबनो हायासैना आङो नेटाबो नाङाखै ओमफ्रायो बेहाय डाइरेक्ट फैबाय आं एलबि होफैबायना होखोना हो दोनखोना माखो हो हाथरखि बोरो बहाय थांखो ओइसपि आगैया मा होनखो गोथाव दे आब' ओंख्रिया होनदों आरोना ओइसपि आगैया आब' अनु आं मिथिया कल खालामाखै ओंखाम जादों होनदोंमोनलै दाबो जाखाङाखैदां खोनाफिनबाय दे आब' होनदों आरोना दुखिया आदा आइदि दंबा हरदो दा आदा होनदों आरोना जन बर' कमेन्ट से खालामदो दे बेग हरबाय आं होनदों आरोना ओइसपि आगैया अन बुल्थुआ मानखो आंहा मोजाङैनो दं ओइसपि नोंहालाय हो होनदों आरोना जन बर'आ अन होनदों आरोना न' ज'जङा मा होनखो दान कमेन्ट टु इउ जन बर' जन बर' नोंनो हरफिनबायनो नै न' ज'जङा मा होनोमोनलाय हरबायनो बेग हरफिनबायनो बिदाङा मा होनखो थुबाबो जालाहाय होनदों आरोना आयु माया थुबाबो जाला जाखो आब' जन बर' अन ओइसपिया मानखो आदा बल्टु आंबो मोजांनो दं होनदों आरोना मोजांनो दं होनदों ओइसपि आगैया आंनाबो कमेन्टआनो हाबला माबानि थाखायनो ओमफ्रायो मा होनखो बल्टुआ ओइसपि होनदों
ओइसपियागै अ न'न' जजङा जन बर' आपको कमेन्ट हुआ हे होनदों आरोना जन बर' नोंनो कमेन्ट हरबायनो नै न'न' जजङा ओइसपियागैया अन जन दुखिया आदा हरदे होनदों आरोना ओइसपियागैया आदा बल्टु बैया फैयासै आं होनदों आरोना आदा बल्टु बुजियासै आं होनदों आरोना ओइसपियागै अन बल माबाया मा होनखो दुखिया मा होनखो गाबोन दे फंबाय होनदों आरोना गाबोन हरगोननो दुखियानियाव थां आरोना एलबियाव हरगोनदां माबाया जन बर'आ होनदों आरोना दुखिया मा होनखो खिन्थु आं आइडिजों भिडिअ नायनाय जाया दे फंबाय होनदों आरोना मा आइडिजों भिडिअ नाया ना मा होनखो बिदाङा मा होनखो आंहा बल्टुजों लोगोखा आगै सोदोम अ नंगौ नामा आब' बल्टुआ मा होनखो नों बुजिनाय नङा दे ओइसपिबाय सोदोमस्रि बिमा फरायना होफिनलाय कमेन्टखौ होनदों आरोना आयु नोंबा मा लिरनायमोन ओइसपिनि हावनो ओइसपिनि हाव ओइसपि हाव होनदों आरोना ओरैनोसो होनदों इयो जेबो होननाय जायाखै ओइसपि आगै आं हाला गारमायानो बोरैबा एरलु एरलु मोनदों बोरै आंबोसो मोनखो दे दुखिया मानखो औ आं आइडिजों भिडिअ नाया चेनेलजोंसो नायो आं होनदों आरोना अ आइडिजों साब खालायनाया होमबालाय मालाय भिडिअ नायाबाबो नाया खोमाने दुखिया होमबा ओमफ्राय न'न' जजोङा मा होनखो गाइस बाय रासि ब्लग होनदों आरोना गाइस माय मेन चैनल इज रनसी स्टैन ब्लॉग्स होनदों आरोना वो आपकी चैनल है ना उसको लेके आइए वो सब मा होनलाय होनबासो मिथिगोन ना बयबो जन बर'आ अन ओमफ्राय बल्टुआ मा होनखो मा जालायखो बेलाय जादोंथ' होनदों आरोना ओइसपियागै अन होनदों आरोना गोदाव सोराव ब्लु हो दे आब' सना आयु मारै जाखो ओइसपियागैया मा होनखो निउ फ्रेन्ड जइन मी प्लिज गाइस होनदों आरोना ओइसपियागैया कमेन्ट प्लिज गाइस होनदों आरोना लइस अन आयु लइसआ दासो कमेन्ट हरबाय बेसेबा गोबावनि उनाव माथो खालायबाय थानायमोन लइस मानो दासो कमेन्ट हरखो जयेन फंबाय बेजों हरनि र' अ दे हरबाय दै ओमफ्रायो न'न' जजङा माय मेन चेनेल इज वार्किं होनदों आरोना कमेन्ट खालामदो दे सोर दङ बयबो लोगोसे अननानै लोगोफोर फैदो ना खाथियाव आंजों लोगोआव होननायसोबाय मिनिनो ओंखारलायलांबाय हारसिंनो बिदां आब'आ मा होनखो न'न' जजं मी आपको जयेन किया प्लिज बेक होनदों आरोना न'न' जजंनि चेनेला बै माबायासोनो आब' बिदां बोरैबा नाम होनदोंमोनलै इनिया बै दहाय खिन्थादोंमोन सोरावा मा होनखो बोरो जन फंबाया ना जानो जन फंबाया थांबायदां जन थांखो ना माखो कमेन्ट खालाम दे नै दुखिया नोंखौ साफ खालायहरनो नागिरदों इजों आइडिजों थांखो ना माखो न'न' जजङा अके न' प्रब्लेम बिदां होनदों आरोना औ दे जेबो नङा बेयावबो साब लादोंनो ओमफ्रायो गावनि मेन चेनेल दंबावोनो मोनसेबाव बहा खारखो जन फंबाय औ नै गाहायावसो दङ दुखिया आगै
गाहायावसो दङ ओइसपि आगै अन गैया बे साला गैया सफैनो रोंला दाबो आधा घन्टानि बारबाय आङो बिदाङा अन होनदों आरोना आब' बिदाङा अन दे सोर दङ लोगो जालायदो दसेनो मानोथो खारजोब्बाय नामा सोर दं कमेन्ट खालामलायदो बिदा थानिराम बर'आ हाय होनदों आरोना अबाव खारनानै दासो सफैखो थानिराम बर' हाय होनफैदों थानिराम बर'जोंबो लोगो जालायदो सोर दं ओइसपि आगै अन थानिरामा लाइक खुलुमबाय आखाइ खबबाय थानिरामा हेलौ धनीराम कहाँ से है आप हेलौ धनीराम बहानि मोनलाय नोङो दहायो गोदान फैदोंमोन आगै सोरजों लोगो गैया लोगो जालायनानै लादो दे नै आं ब्लु होखाबाय नोंनो आगै हाजोमा न' ज'जङा मानखो दान कानेक्ट टु इउ बिदां ओइ आब' बिदां नोंनो हरबायनो नै न' ज'जङा बेग हरफिनबायनो बेग हरफिनबायनो न' ज'जङा नोंनो न' ज'जं ने आपको दिया है बिदां कहाँ चले गया औ माबादो बेग हरफिनलायदो दे हाजोमा आगैया मानखो लयसदि मा खालामदों लोगो खालामदो ब्र' होनदों आरोना औ दे लोगो जालायदो लयस नोंखौ लोगो जानो लेंदों नै हाजोमाया लोगो जालायदो दे न' ज'जं ने क्या कहा है दाउ अगेंनक साकजानि लाइफआव सापर्ट खायना मा जाखो बेलाय खायगा बुजिनो रोंलाय लांला दे आङो जन बर'आ मानखो गोदान आदामोन होनदों आरोना गोदाव आदा होनदों आरोना औ हाजोमा आगैया मानखो मा खालामदों आब' सना जेबो खालामाखै आगै लाइफ होगासिनो जन आगै ना मानखो ब्रेकआप नार्जारि आयु ब्रेकआप नार्जारि सफैबायहाय आंनि एलबिसिम बेयावबो ब्लु होदो दे आब' नोंसोना आयु आंलाय मा जाखो सानदों बै सिगां ओमफ्राय मा होनखो नोंखौबो साब होबाय दे आब' सना थेंकिउ आगै लाइक होनायनि थाखाय होमबा साब खालायनायनि थाखाय साबानो बारायनो रोंलालै आंना हाजोमा आगैया मानखो न' ज'जं ब्र' लोगो खालामदो होनदों आरोना हिन्दीजों रायलाय आगै हाजोमा बेजों न' ज'जंजों हिन्दीनि रायलाय ओमफ्रायो लयसदिया मा होनखो अके हाजोमा कमेन्ट खालायना दोन आं बेग हरगोन होनदों आरोना लयसनो कमेन्ट खालामनानै दोनहर हाजोमा आगै भिडिअफोरखौ नायनानै ओमफ्रायो भिडिअफोरखौ फुल भिडिअ नायदो ओमफ्रायो कमेन्ट खालायनानै दोनदो होमबा बेग हरफिनगोननो नोंनो दा हरगासिनो नों खालामहरग्रोदो दे न' ज'जं अन होनदों न' ज'जं आपको फ्रेंड बनने के लिए बोला है हाजोमा ने बसुमतारी ने ओमफ्रायो ब्रेकआपा लाइक होबाय दे आब' थेंकिउ आगै लाइक होनायनि थाखाय जन बर' ओइसपि आगैया अन दं आब' आं ओंखाम जानि दे औ दे आगै जादो न' ज'जं अन जन बर' अन बिदां आब' लोगो जादो सोरजोंबा लोगो गैयाबा हाजोमा आगैया ब्रेकआप ब्र' लोगो खालामदो ब्र' होनदों आरोना बे आइदिसो आगै दुखियानि आइदिसो थानिरामा लाइक होनदों आरोना थेंकिउ जन बर' अन होनदों आरोना सोर दं कमेन्ट खालामलायदो दे हाजोमा आगै अन ब्रेकआपा मानखो जन फंबाय साब हरना कमेन्ट हरबाय दे होनदों आरोना कमेन्ट हरबायनो आगै बिदाङा मानखो थानिराम बर' आं नोंखौ लोगो खालामबाय फंबाय अननानै बेग हरदो होनदों आरोना औ बेग हरदो दे थानिराम बेग हरदो दे ओइसपि आगैया ओइसपि आगै नों सोरजोंबा लोगो गैया नामा लोगो जादो दे नों एलबि होयोना होआ ओइसपि आगै लयस अन होनदों आरोना आं नोंनि एलबियाव थांनो हायाखै दे लयस आरो आङो दासान्दि मबाइलफोरखौनो लानायानो गद गैया
आङो दिनै होदों सानसेयाव खेबसेल' होनो हागासिनो। थेंक इउ नन' जजं होनदों आरोना बिदां आब'आ। हेल' लोगो जालायदो सोर सोर दङ। ब्रेकआप थेंक इउ आदा होनदों आरोना। लोगो जालायदो लोगोफोर। थानेराम बर'आ मा होनखो आनकोस फिल्म खारेङा भिडिअ होनो। ब्रेकआपा मानखो हाजोमा साब हरबाय दै बिनायखाय होनदों आरोना। हाजोमा आगै नोंखौबो साब खालायनानै हरबायनो नै माबाया ब्रेकआप नार्जारिया साब खालाय हरबाय दे आगै सना। नन' जजङा मा होनखो गाइस आइ डन्ट इउ घन्टा जागोन। लयस क्या कर रहे हो नन' आगैया मा होनखो लाइक दान आब' सना थेंक इउ फैनायनि थाखाय। जन बरा मा होनखो निउ फ्रेन्ड होबाय कमेन्ट मोनहैदों बिसोरनो बे होजोबगोन दै। औ हरजोब आगै मा होनलाय बयबो हरगोननो। नैबे माबायाबो नन' जजङाबो हरखादोंनो नोंनो दहायो कमेन्ट। ओमफ्राय हाजोमा आगैया मा होनखो लयस अके ब्र होनदों आरोना। दगा मा होनखो बेयावबो ब्लु दाहो दे आब' सना बेयावबो ब्लु दाहो दे। ए ओं ओं नन' जजङा नन' जजं थुसिना आमेंसकनो। ओमफ्रायो दगा मा होनखो रदै जन फंबाय होनदों आरोना। दाहो आं ब्लु दाहो होननायखाय दाहोसो नं बुजियाखै आङो। ओमफ्राय लयसा मा होनखो दंगाहा जयत नन' होनदों आरोना। नन'आ मा होनखो आङा लाइभ अंगेकनो। खैथायाव लाइभ होगोन नोङो नन' जजं कितने टाइम पे लाइभ देंगे आप। बिदाङा मा होनखो ब्रेकआप नाव भिडिअ नायनो गैया मा औ आइदिसोथ' आरो दहायनो खोन्थाबाय नैबे दगानोना बिनि दुखिया आगैनिसो बियो बिदां आब'। दुखिया मा होनखो बिदां बसुमतारी आइदिसो दे दुखिया मबेल इउटुबारसो। औ दुखियासो इयो आदा होनदों आरोना। दगा मानखो ब्लु हो औ ब्लु दाहो होननायखाय होआखैमोन आं होबाय आङो। ओमफ्रायो बिदाङा मा होनखो आं दंखौ सिनायखायो औ दगखौ मिथिखायोना बेजों बांसिन फैयोना बियो। प्रफाइल पिकसारा दाना माबा स्नेकसो होनानै दोनबाय। हाजोमा आगैया मा होनखो बिदां आब' सना मा खालामदों जन बर' अन होनदों आरोना। खै मिनिट जाखो आं होनाया माथो 3 मिनिटल' देखायखो बाहायलाय। आंनि होनाया खय मिनिट सिखारदों नोंसिनाव खिन्थाहरलाय दे। माबा आंनाव नायजालाना 1 घन्टा जायाखैहाय ना। बिदां आब'आ मा ओंख्रि जाखो आगै हाजोमा होनदों आरोना। दगा मा होनखो औ आंनो बिदां होनदों आरोना। दगा मा होनखो हरबाय दे जन फंबाय होनदों आरोना। बिदाङा मा होनखो दग लानाङाहाय नामखौ आयु मानो दग लानाङाहाय नामखौ होनखो आब' थेंक इउ
नोंनि LB निफ्राय 5 मोनबाय आइडि होनदों आरोना। नंगौ नामा आगै जन बर' फैबाय था, नों लोगो मोनबाय थागोन दे। गाबोनबो होगोन आगै आङो, गाबोन सानाव सोलाबबा गाबोन सानावबो होगोन आङो आगै। देनां नोंसोर LB होबा नोंसिनावबो थांगोन ना आगै जन बर'। बेसेबां जाखो नोंना? 176 जाबाय। रुपालि LB होदों। दुखिया मानखो जन फंबाय मोनथाम हरबाय दे होनदों आरोना। न'न' ज'ज'ङा मानखो डन कानेक्टेड हाजोमा बसुमतारी। हाजोमा आगै थांखो ना माखो नोंखौ साब खालाय हरबायनो न'न' ज'ज'ङा। ओमफ्रायो माबाया मा होनखो बिदां आब'आ अन दुखिया मा होनखो आइडि ब्लु खौ बोखार जोबदो आब'। औ दायो बोखारनोसै आङो, क्रमाव बोखारगोन आङो दायो दुखिया। गासिनिखौबो बोखारजोबगोन आङो। सोरबा सोरबा सानफ्रामबो फैयाना। नोंसोर फैयो र', नोंसिनिया जेबो नङा। ओमफ्राय सोरबा सोरबा सानसेल' फैयोना। सोरबा सोरबा दहायो सानसेल' फैनायबो थांफिनजोब्बाय। ओमफ्राय थानेरा मानखो लाइक होबायलै। हाजोमा बसुमतारिया ब्रेकआप अके ब्र' होनदों आरोना। हाजोमा आगै न'न' ज'ज'ङा नोंखौ साब खालायना हरबायनो। नों खालायगोना खालायाखैमोन खिन्थादों दहाय बियो। हाजोमा आगै माबाया दुखिया मा होनखो वेलकाम जन फंबाय होनदों आरोना। हाजोमा आगैया अन दुखिया आगैया मा होनखो हाजोमा नोंनोबो आइडि जों हरदों दे मोनसे होनदों आरोना। औ आइडिजों हरबायनो हाजोमा आगै नोंनोबो। दे लोगो जालायदो सोरबा सोरबा लोगो गैलायाबा। आंनि होनाया खै मिनिट जाखो नोंसिनाव नायसाय दे। 1 आवार्स जागोन जायाखै। गुसुसो मोनबायलै आं गुसु। ओइट PM अ न'न' ज'ज'ना 8थायावनो। आंनि दोनबानो 8था जाखासिगोन माथो। ओमफ्रायो आं माम जानोसै दे। न'न' ज'जों समय मिलेगा तो आपकी LB में जाएंगे हाँ। कमेंट करते रहिए मैं। बिदाङा मानखो आं ओरैनो दं आगै हाजोमा। ओमफ्राय दुखिया मानखो हाजोमा फंबायखौ बेजोंबो साब हरबाय दै होनदों आरोना। दुखिया अके ब्र'। ओमफ्रायो दुखिया मानखो हाजोमा फंबाय आंनिखौ साब खालामाखैबा साब खालाम हरदो फंबाय। औ दुखियाजों लोगो गैयाबा लोगो जादो दे हाजोमा आगै। आं ब्लुखौथ' बयनोबो होखाजोब्बाय। दे बिदां होनदों आरोना। मा ओंख्रि संखो होनदों दुखिया मा होनखो कमेन्ट फैबाय फंबाय होनदों आरोना। बिदां आब' सना मा आलु ना लयसा मानखो हाजोमा दान लयसा बेक हरबायनो। जना मा होन गैलाय
गैला नांनो नागिरा होनदों आरोना अबेनि नों आगै जन नेट नांलायलायै आंना आलु टमेट' मटर गोथाव जायो दे आब' बिदां नोंसिनिथिं जि खेथि मावोना आब' ओंखाम जाया होनदों आरोना दिनै ओंखाम जाया मानो ओंखाम जाया आब' बिदां थायरा मामानखो हेल' हेल' क्या ने प्रब्लेम इधर फुल क्या नो मा होनखो बुजियासै दुखिया मा दे फंबाय दुखिया आगै दे अल लाइफ बाय बाय गुड नाइट हाजोमा गियामानखो न' अके ब्र' होनदों आरोना जना मा होनखो देखि सानजाहाने आगै ड्रिस्टिकआ मा गोलैया आगै नोंसिना बिदाङा मा होनखो नोंहा ब्लु होनो सोरबा ब्लु होआ ब्लु खहा जायो नामा जेबो खहा जाया बिदां आब' जेबो लायबोदों नै बिदाङा अन ब्लु होबा उनाव बोखार फिननांगौ ओमफ्रायो दानेरा दिखाता है क्या नो होस मा होनो बाल व्हाट प्रब्लेम ना नेट प्रब्लेम जाबाथाय फार्स्टनिफ्राय जाफिनबाय थायो दुखिया मानखो खिन्थु ब्लुखौ होना दोनबाय थानाङा एलबि दोनबा क्रमाव बोखार हैफिननांगौ होनदों आरोना आं दाख्लैनिफ्राय बोखारनाय र' आब' सना थांनो हागोन दुखिया मा जाब्ला प्रब्लेम जायो हागौ बिदिसो होमबालाय बोखार थाथ' गाबोन समफोर लोगो मोनलायगोन गाबोन लोगो मोनगोन समफोर लोगो मोनगोन गैला नेटानो थाबथाला थाबथालि गैला खारजोब्बाय अबाव थांखो खारलांजोब्बाय माथोलै जेबो नागिरला होनदों आरोना जानो नागिरला माया जानो नागिरला बिदां आब' आंनि होननाया खै मिनिट जादों खय घन्टा 1 घन्टा जागोन जायाखै नायलाय बिदां आब'
नेटानो जायाखैहाय नेटानो जायाखै एसपिया गैया अन होनदों आरोना मा होनखो जन बर'आ ब्लु लाखिदो आब' आं थांथ'निसै दे होनदों आरोना आं रावनिखौबो लाखिखायाखै जन बर' आगै गाबोन फैफिन दे आङो दा दिनै दा ब्लुखौ लाखिथ'ला दायो क्रमाव लाखिगोन आङो बिदाङा मा होनखो गिदिंबाय थायो मबाइलाव नायनांगौ गिदिंबाय थायो नायनांगौ आगै होनदों आरोना ओइसपि आगै आंनि होनाया 1 हावार्स जागोन जायाखै नायलाय 1 हावार्स जागोन जायाखै ओइसपि आगै नै नैबेबायदियाव नायनांगौ आरोना आब' बिदां याव नैबेबायदि गाहायाव नायनांगौ नैबेहाय नुयो आब' बिदां नैबेहाय नै 3 मिनिट लिरनाय दङना नैबेबायदि गाहायाव नाय बेहाय नुगोन एसपि आगै अन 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 ना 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 राशि रनसि थाइलेण्ड ब्लग नो हेल' एभ्रिवान हेल' वेलकाम रनसि वेलकाम हेल' जि गयारि हाय आब' गुड इभिनिं जि गयारि आगै जि गयारि आगै ब्लु हरबाय लोगो जालायदो दे रनसि बिदाङाबो अन हेल' रनसि थाइलेण्ड ब्लग थालान ब्लग थालान आंजों लोगोखासोबाव माथो रनसि मानखो न'न का मेन चेनेल न'न' जजंनि मेन चेनेल बियो हेल' न'न' जजं आपका चैनल था ना ये मैंने भूल गया था मैंने आपको ऑल नहीं बना था ना ऑल नोटिफिकेशन डाल देती हूँ हाँ क्या कर रही है अभी नोनो जोजोंग अभी क्या कर रही है 8 बज गई है अभी जि गयारि आगै थांबाय नामा माथो मोनसेल' कमेन्ट होखो बुजिनो मोनासै हेलो कमेंट कीजिए कौन है सब लोग चले गया क्या कमेंट भी आया नहीं एक भी हेलो कमेन्ट खालामदो दे जि गयारि आगै आयु दिनै मानो फैनानै थांफिनखो दसेनो ओइसपि आगैया अन I am take जाखाङाखै आगै जाखाङाखै बिदाङाबो अन
मा ओंख्रि नों होगोन होला लाइफ ओइस पि आगै नों लाइफ होगोन होला नों बो होदो एल बि दाना एल बि ग्रुप बानायनोसै खोमालै जोंहाबो आब' नङाबा मानसिफोर जानायनि नङाबा खालाम थाइलेण्ड फुल वास वो नोनो सजों आपको क्या है बिदां ने बोला है कमेन्ट हरनानै दोन बियो हरफिनखागोन बे न'न' जजंआनो बेनो कमेन्ट खालामलायदो दे सोर सोर दं थांजोब्बाय नामा 86 हेल' न'न' जजं आप एल बि देंगे ना अभी आं रोङाहाय आगै एल बि होनो होनथारोना रोङा ने आब' आंबो रोङामोन सोलोंदोंसो सोलोंबासो रोङो आब' मानसिफोरनिफ्राय बिदिनो आंबो होनो रोङामोन आरोना गोन आब' एल बि खौ हो नोंबो होनोमोनलाय मनज खालामनोनो उनावहाय मन'आनो जानो नागिरनाय नङा 453 नोंना भिडिअ बानायनाया मोजां जायो आब' ओमफ्रायो भिडिअफोरा एसे लासै जायो आरोना रायलायनाया भिडिअआ बिराद मोजां जायो नोंना आब' ओमफ्राय ओइस पि आगैया अन होनदों आरो दा ओइस पि आगै जोंबा खम मोनना एल बि होनो रोङैयाव खम जादों आयै मारै थांलाय फैलाय जाबाय थायो नै दालाय बिदाङा मानखो जालाहाय आगै फैथ'बाय आं गाबोन फैफिनगोन औ दे जागोन दे आब' थांनो हागोन जोंबा रोङामोन आब' बिदां मा होनोमोनलाय जि सोलोंबाय जायानो ओमफ्रायो रायलायनोबो लाजियोमोन आरोना फार्स्टआव एल बि होजेनबा ओइस पि आ खम जारला जादोंना ओइस पि आगै एम बि आ माखो से लायथारबाय माथो माया सोलायथारखो नोंगौथ' आब' ओइस पि आगै अन हाय हेल' ब्रह्म दों मा खालामदों एम बि ब्रह्म जाखांबाय नामा ओइस पि आगै गैया बिसाला फैमारासै ओइस पि गैया बाल रावबो फैयासै आंनाव
आइ माथो उन्दुनो होनदों दा औ सिनायबाय जा सिनायबाय आङो ए बि लोगो ए एम बि लोगो जादो दे प्लिज होनदों ना अ लोगो जालायाखै नामा नोंसोरो लोगो जालायदो दे ए एम बि दहायनो फैदों माथो बिबो सानै बहायनो दंफैयो सानैबो नुलायलायाखै नामा मानसिफोर लांदां जालानसो नुलायलायबाय लोगो जालाय दे सानैजों लोगो जालायदो दे सानैजों नै लोगो जालायदो दे औ आं ओंखाम जानोसै दे लोगो जालायोना लोगो जालाया नोंसोरो सोरनावबा दं होयो सोर रावबो गैला माथो सोरबा साथाम नुदों माथो आंबो होनिसै एलबि आब' ए दे होदो होनबालाय आगै नोङो आं ओंखाम जाखांनानै दा हाबगोन दे ओंखाम जाखांनानै आं ओंखाम जाखांना हाबगोन आगै बाय लादो दे औ थांगौ बाय लादो एसपि आगै आं ओंखाम जानोसै दे नों कमेन्ट हरनानै दोनहर बेनाव दायो हरगोन बेयो कमेन्ट नुबा बाय आब' सना गुड नाइट नों एलबि होदो दे आं दा हाबगासिनो ओंखाम जाखांनानै दे